खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि मोगामोगि आयदायाव आं नोंथांमोननो सिनायथि होनो लादों आलायारन थियेटारनि एक्टर बा फावखुंगुर बिथांखौ नोंथांमोननो दिनैनि बे मोगामोगि आयदायाव सिनायथि होनायजों लोगोसे बिथांनि माखासे खोथाखौ जों मिथिना लागोन लोगोसे थियेटार जगताव फैनायनि जा एक्सपिरियेन्स बेखौ बिथांनिफ्राय मिथिना लागोन लोगोसे बिथांनि खुगानिफ्राय आरो मिथिबावगोन जों थियेटार जगतनिफ्राय बा फिल्म इन्डास्ट्रियाव जों बर'नि हारिमुखौ जौगानायाव मा बिहोमा होलांनो हायो जोंनि बे थियेटार जगता बेनि बागै गुवारै मिथिना लागोन गासै नायगिरि लोगो नोंथांमोन नैबे समाव आंजों दङ आलायारन थियेटारनि गाहाय फावखुंगुर बिथां निजोम दैमारिया लोगोसे नोंथांखौ गिबियावनो महिलारी वाइड एंगल इउटुब चेनेलाव बरायग्रोना लायबाय सार खुलुमबाय महिलारी वाइड एंगलनिसिम आंजों मोगामोगि लानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों सार दानिया जों माखासे सोंथिखौ लाबोनो सानदों गिबियावनो जोंनि जा महिलारी वाइड एंगल चेनेलनि नायगिरि बिथांमोननो नोंथांनि आबुं सिनायथिखौ होग्रोनो आं खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा निजोम दैमारि फ्रम मैनामाथा गाव पिअ मैनामाथा डिस्ट्रिक्ट बाक्सा अके गोजोन्थों थाबाय सारनि थेंक इउ दानिया सार नोंथांखौ गोबाव बोसोरनिफ्रायनो जोङो सोरां मन्जु थियेटारावबो एज ए मेन एक्टर हिसाबै नुबोदों दानिया जोङो बे बोसोराव गिबि बोसोराव नोंथांखौ आलायारनाव नुनो मोन्दों बावैसो सिगाङाव आं नोंथांनि जोंनि बे टाटिकुसियाव जानायाव नोंथांनि मोनसे नायजाबखौ नायबाय बेयाव मोजां मोन्दों मोजां एक्टिंआनो जादों स' सार नोंथाङा दिनै बे गोबाव समनि जा जोंनि बर'नि थियेटार जगताव नोंथाङा एक्टिं खालामबोबाय जायगा जायगा दावबायबाय थ' सार बे एक्सपिरियेन्सखौ नोंथांनि जा गोलाव समनि मोनसे एक्सपिरियेन्स बेखौ शेयार खालामनो थाखाय आं खावलायबाय आं दा मा बुंगोन आंथ' ओरैनो थियेटार जगताव एक्सपिरियेन्सखौ मोनाखै नङा मोनबाय गोबां मोनबाय नाथाय दा जों मा होनगोन बेखौ रायजोफोरनो शेयार खालामनांगोनथ' जे जों ओरैबायदि दुखु जाल्ला सहायनानै थियेटार जगतावहाय बर'नि मोनसे हारिमुखौ जों फोथांना लाखिनो थाखाय ओरैबायदि जों खस्थ' खालामबोनो गोनां जायो जों मानो होनब्ला जों बे खस्थ'खौ खस्थ' बायदि मोना मानो होनब्ला जोंहा हारिमुनि थाखाय सेन्टिमेन्ट दं हारिनि थैया जोंनावबो दं ओंखाय ओरैबायदि जों खस्थ'जों जों जायगा सानथामनि उनावहाय जों जायगा सोलायनानै जोङो दावबायनो गोनां जायो स' बेवहाय जों बेयाव खस्थ' मोनो नाथाय जों बे खस्थ'खौ खस्थ' बायदि मोना मानो होननानै बुङोब्ला जों हारिमुखौ फोथांनानै लाखिथारनांगौ हारिमु गैयाब्ला जोंहा सिनायथि गैया आं बेखौ साननानैखि रायजोफोरखौ बुंदों जे जों ओरैबायदि खस्थ' खालामो थियेटारखौ जोङो ओरैबायदि खस्थ' खालामनानै जोङो मोनसेनि उनावहाय मोनसे दाब जायगायाव थांनानै जोङो बर'नि जिथुबा जोंनि हारिमु जों बेखौ बिथांमोननि सिगाङाव जों दिन्थिहैयो जे नै जोंहाबो बर'आ बेबायदि मोनसे हारिमु दङ बे हारिमुखौ फोथांनांगौआ रायजो राजाफोरनि सायाव अनसायदों आं बेखौनो बुंदों जे जों दुखुखौ दुखु मोनालाबासिनो जुदि जोङो बाहाय जों नोंथांमोननि सायाव जों नुजाहैनो हादोंब्ला गासैबो रायजो राजाफ्रा जोंखौ फैनानै अनसायफैयो आं बेखौ खावलायदों आरोखि थ' सार नोंथाङा नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनो थाखाय गोजोन्थों दानिया सारनियाव आरो गुबुन मोनसे सोंथिखौ सोंबावनो लादों सारा दिनै जा बर'नि थियेटार जगताव गोबाव सम एक्टिं खालामबोबाय एज ए मेन एक्टर हिसाबै स' सारा बेखौ नायजाब लिरगिरिफ्रा नोंथांनो मेन एक्टरनि रलखौ अफार खालामो ना नोंथाङा बे नायजाबखौ नायनानै मोनसे गोसो जायो नायजाबनि टिमखौ नायग्रोनानै दा मा होनगोन नायजाबनि टिमखौथ' नायग्रोनो गोनां गैला जे जोंखौ जे जिथुआ थियेटारनि मालिक जोंखौ इनभाइट माने 1 इयारनि थाखाय बा 9 मान्थ बा 7 मान्थनि थाखाय जोंखौ इनभाइट खालामनानै लाङो बाहाय राइटारफ्रा सिलेक्ट खालामनानै होयो जे नोङो बे रलाव लानांगौ जोंनि बाहाय जेबो अबजेक्सन गैया आरोखि राइटारा जेखौ जों सिलेक्ट खालामनानै होयो बेखौनो खालामनो गोनां जायो
माने नोंथाङा ओरै बुंनाय जाहैबाय माने नोंथाङा गोसो जानानै माबाया आरो ना गोसो जानानै जों सासे स्क्रिप्ट राइटारा लिरखानाय थायो आरो जे बिथाङा बेखिनिखौ मावगोन स' थिगानो जादों नोंथाङा दिनै सासे एज ए मेन एक्टर हिसाबै खामानि मावबोनानै जोंनि जे जाखांफु बर' हारिनि जा हारिमुफोरखौ मोजां मोनदों दिनै जोङो गोबां बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाबो डेभेलप जाबोगासिनो दङ स' सारनाव बेफोरबायदि अफार फैदोंमोन नामा मालाबाफोर बर'नि फिल्म इन्डास्ट्रिफ्राव मावनायनि थाखाय स्पेसियेलि नोंथांखौ इनभाइटफोर फैदोंमोन नामा बेबायदि इनभाइटआ फैदोंमोन औ फैयो नङा ओरैजाय गरेस्वरावहाय औ आं खालामबायबो बिदिनो फिल्मखौबो आं खालामबाय ओमफ्रायहाय 2000 बेसेयावमोन आं सनखौ बावबाय सनखौ गोसोआव गैला दे आं बेनो मोनब्रैसिमाव आगान होदों आरोखि माने नोंथाङा थियेटार जगतजों लोगोसे बर'नि थियेटार जगतजों जोबोद आसा दङ खिन्थु आं थियेटाराव एंगेज जानानै थानायनि थाखाय बे फिल्म इन्डास्ट्रियाव आङो माबानो हायाखै आरोखि आगान होनो हायाखै आरोखि मानो होनोब्ला गासै समाहा जों बाहायनो नांथाबनानै थानो गोनां जाबाय टाइमा जोंना मिलायहैया आरो बोसोराव एग्रिमेन्ट जाखायो जेला बोसोराव एग्रिमेन्ट जायो थियेटारजोंनो बेस्थ' थानो गोनां जायो स' नोंथांनि बे थांखिया मोजाङै जाफुंनो हाथों फिउचाराव नोंथाङा सासे बर'नि थियेटार जगतनि जा राफोद एक्टर हिसाबै बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव फैनांगौ मानो होनब्ला नोंथांखौ स्टेजनि थ्रुयै गोबाङानो सिनायबाय दिनै जोंबो आसाफारि नोंथाङा जाहाथे बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोनसे मोजां आरोबाव एक्टिभ रल लागोन स' सारनाव आं मोनसे आरो मिथिनो लुबैबावदों नोंथाङा जे बुंबाय हारिमुनि खोथाखौ बुंबाय दङ थ' बे जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जोंनि बे थियेटार जगतआ बेसेबां बिहोमा होयो नोंथांनि मथेब्ला जोंनि बे थियेटार जगतआ जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव आंनि साननाय बादिब्ला 100आव 80%आनो बिहोमा होयो मानो होननानै बुङोब्ला जि जायगायावहाय जोंनि बर'हाबो बेबायदि मोनसे हारिमु दं बा कालचार दं बेखौ मिन्थिया बे जायगायावहाय थांनानै जोङो जोंनि बर' हारिनि हारिमुखौ जोङो सिनायथि होनायाव बिहोमा होयो अब्ला बाहायनो जों गावखौनो एक्टिभ मोनखायो जे जोंबो जाथिनि थाखाय गोख्रों मोनसे हाथियार आं बेखौ साननानै 100आव 80%आ जों बिहोमा दङ अके थिगानो दङ नोंथांनिफ्राय बिराद मोजां मोनसे भेलुएबल इनफरमेसन मोनबाय स' बेनि जोहै आं मोनसे खोथाखौ नोंथांमोननो क्लियार खालामनो हायो दिनै हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जोंनि थियेटार जगतआ जोबोर बिहोमा होयो बिथाङा बुंनाय बायदिब्ला 90% जों थियेटार जगतनिफ्राय गोबां हारिमुखौ दाब खना खनला जायगायाव एक्सप्रेस खालामनो हायो माने थियेटार जगतजों लोगोसे फिल्म इन्डास्ट्रियाव जोंनि जा गोसोनि साननाय बेफोरखौ मोनसे फिल्म लाइनजोंबो माने दिन्थिलांनो हायो आरो दा जेरै नोंथांमोना थियेटाराव स्टेजनि जोहै जा नोंथांमोननि मोन्दांथि फारसे बेखौ एक्टिं हिसाबै देखायनो हायो आरो बेवहाय दुखु थाबाय सुखु थाबाय इन्टारेस्टिं मोमेन्ट थाबाय गासिबो स' सारनिफ्राय आं बिराद मोनसे इम्परटेन्ट कुइसन लानानै फैदों बेनो जाहैबाय नोंथाङा दिनै आलायारन थियेटाराव दिनैसिम 31 गाबाय जानांगौ ना 31था पेन्डेल थ' बेवहाय नोंथांनि मस्ट मोनसे इम्परटेन्ट डायलग जायखौ माने रायजो राजाफ्रा माने अनसायनो हादों बेनिनो मोनसे गुसुं मा होनगोन बेखौ बुंखांनायखौ बुंना होनो थाखाय खावलायबाय आरो आं माने सर्ट डायलग खिनिखौ जिथुबा जोंनि देंखो ब्रह्म सारनि लिरनाय नायजाब दिनै सेकेन्ड हेडआव जागोन बे नोंथांमोननि बे कालपानि माबायावहाय बाहाय ओरैबायदि मोनसे डायलग दं आं बेखौ ओरैबायदि मोजां मोनो आरोखि आं बेखौनो दा रायजोफोरनि सिगाङाव शेयार खालामगोन रायजोफ्रा एसे अनसायदो निस्सय सार मोनसे माबानि थाखाय इन्डास्ट्रिनिफ्राय होखारजायो इन्डास्ट्रिनिफ्राय होखारजानानै बिदिनो दुखुजोंहाय जौ लोंनानै फैयो आं बेनि डायलगखौ होगोन आरोखि नायनानै लादो नोंथांमोना खोनासंना सारा दिनै माने थियेटारनि दुनियानिफ्राय दिनै मोगथां मुलुगाव दङ बर्तमान जों एज ए इन्टारभिउ हिसाबै दङ स' थियेटारनि दुनियाया एसे बेलेग जायो आरो दाना फिजिकेलि जों लोगो मोननाय जा माने मोगथां बेवहाय नुनो मोन्दों स' नोंथांमोना गोसो होना नायलांदो सिखारबा साबसिन जागोन नामाथाय जायो कालेक्ट खालामनायाव जे आंनि बिसिया आंखौ गारनानै थांगोन बायदि आरोखि बाहाय आं आंनि बिसिखौ रिकुवेस्ट खालामदों आरोखि नों बहा थांनो ओंखारदों नों बहा थांनो ओंखारदों नों दा थांहाय ना नों दा थां आं दंहाय ना
आं दं मानोना आंनिफ्राय जासिगोन मानसिफोरनि न'खर आं खुलि हाजिरा खामानि मावनानै जाग्रा आं लाजिया आंनाव गोहो दं आंनाव बोलो दं नों दाथां हायना नों दाथां आं जेरैखि जायाबाबो नोंखौ ओंखाम उखै होआ हायना आं नोंखौ ओंखाम उखै होआ गोजोननाय थाबाय दानिया नोंथांमोना नुनो मोनबाय माबायदि एक्टिंखौ खालामनो गोनां जायो बिथांनि बे मेहेर गोनां एक्टिंआव जे बेसेबां मेसेज थाखोमाना दं नोंथांमोना हमनो हादों जे सासे माने बिसिखौ गावनि बिसिखौ थांजानो बा खारजानो नागिरनायाव जा मोनसे एक्सप्रेसन नांगौ माने थियेटार जगताव डायलगासो मेन डायलगजोंसो मोनसे एक्टिं फैयोथ' स' नोंथांमोना नुनो हाबाय बेसेबां मोनसे एक्टिभ रल बिथाङा बाहायदों स' फिउचाराव बिथांमोननि एक्टिंखौ नोंथांमोना अनसायलांबाय था लोगोसे जोंनि बर'नि हारिमुखौ फोथांना लानायाव बे बिथांमोना जि माने न'खर गारनानै बोसोराव खस्थ' खालामनानै दिनै जोंनि बे फैसालियाव फैयो जों लिंहरबा फैयो बेनिखायनो बिथांमोनखौ अनसायना लानांगौ स' सारा बे आलायारन थियेटारनि जोहै जोंनि जाखांबोफुबाय थानाय जा जोंनि यं स्टार बुंनांगोन बिथांमोनखौ मा मोनसे रिकुवेस्ट खालामनो नागिरो जे बेखौ मोनसे जोंनि माने दिनै कमार्शियेल लाइनाव लांनांसिगौ दिनै कमार्शियेलि लाइनाव लांनांसिगौ बेफोरखौ मा होननानै बुंगोन दा जोंनि जिथुबा इयुन जेनेरेसन आं दा जोंनि बे थियेटार जगतनि जोहै एसेबां मानिबो आङो इयुन जेनेरेसनफोरखौ बुंद्रायनो हाया मानो होननानै बुङोब्ला निजा मोनसे माबा पार्सनेल साबजेक्ट मेटार थायोथ' बाहाय सोरबा बेखौ मोजां मोनो सोरबा बेखौ गाज्रि मोनो आंनि मथेबा जोंनि इयुन जेनेरेसनफ्राबो अनसायनो सोलोंनांगौ जोंनि बे थियेटार जगतखौ जिथुबा आं दा आलायारन थियेटारावहाय खामानि मावगासिनो दङ आरो आं ओरैबायदि आलायारन थियेटारावहाय खामानि मावनानै ओरैबायदि आंनि गोसोखौनो आं स्ट्रं मोनदों बा मोजां मोनदों मानो होननानै बुङोब्ला दाब जायगायाव जों अनसायनाय मोनबोदों गोदान हिसाबै बेखाय आङो जों गासै स्टाफखौ लानानै जोंहाबो मोनसे साखाफारा जों गोग्गानाय दङ ओंखायनो जों आलायारन थियेटारखौ जोंनि इयुन जेनेरेसनफ्राबो हायोब्ला एसे मदद खालामनांगौ गासै आसामनि दाब जायगानि बर' हारिनि सेंग्रा बा जाखांफुनाय उन्दै उनलाफ्रा सापर्ट खालामनांगौ नायनांगौ बयबो आं बेखौ खावलायो आरोखि जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ आरो हायोब्ला हारिमुनि थाखाय हारिखौ फोजौनायाव जोंनि कालचारखौ डेभेलप खालामनायाव बिथांमोनाबो थुलुंगा होनांगौ अब्लासो बिथांमोननिफ्राय जों थुलुंगा मोनोब्ला हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव जोंबो राफोद जागोन थिगानो दङ सारा मोनसे मोजां भेलुएबल इनफरमेसन होबाय नोंथांमोना सारा जिखिनि बुंलांबाय बेखिनिखौ गोसो होना खोनासं दिनै जोङो माने कमार्शियेलि लाइनाव नोजोर बोनांसिगौ दिनै गुबुन हारिया दिनै जेरै जोनोमनिफ्रायनो मोनसे बिजनेस माइन्डेड जायो स' बर' हारिफोरनि गोबां जोंनि जा यं जेनेरेसन जाखांबोफुबाय थानाय बिथांमोना मोनसे बिजनेस सर्सआव लानांसिगौ स' सारा दिनै बेसेन गोसा समखौ नोंथांमोननि थाखाय होबाय स' बेनि थाखाय थेंक इउबो थाखाबाय स' सारा आं मोनसे सोंबावनो नागिरदों सारनि पार्सनेल लाइफ बे पार्सनेल लाइफनि बागै एसे बुंनो हागोन नामा जे सारा बे थियेटार जगतनि बाहेरैबो मा मावनानै मोजां मोनो बा मा हबि दङ नोंथाङा पार्सनेलि मा हबि माखौ मावनानै मोजां मोनो बांसिन पार्सनेलि आंनि हबियाथ' आङो उन्दैनिफ्रायनो कालचारावनो नांथाबबोनाय हिसाबै आं दिनैसिम आंनि पार्सनेल हबिया एक्सुवेलि आंना बेनो एक्टिं लाइनानो आंनि हबि उन्दैनिफ्रायनो थांखिया आंना बेनोखा आरोखि ओमफ्राय आं दाथ' ओरैनो आङो उन्दैनिफ्रायनो न'आव थानायानो जास्रायाखै ओंखायनो आं थारमाने जेबो माबा खालामनो हायाखै आरोखि मानो होनोब्ला बोसोर गिदिंबानो बावनो थांखिखौ आं बेखौनो होननांगोन एक्टिं लाइनखौनो आरोना एक्टिं लाइनखौनो होननांगोन थिगानो दङ थ' नोंथांमोना मिथिनो हाबाय दिनै सासे थियेटार जगतनि फावखुंगुर जानायाव बेसेबां दुखु जारला थायो बा बेसेबां माने मोनसे जारिमिन थायो आरोना बिथाङा दिनै बे मोगा मोगिनि गेजेरजों फोरमायबाय लोगोसे आं मोनसेखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना जोंनि थियेटार जगतखौ अनसायो बर' हारियाव दिनै मिरु जिरौयैब्लाबो गोबां दङमोन नाथाय अनसायनि जाहै गोमालांनो हमदों दा आं मिथिनायाव मोननैल'सो थियेटार दङ सोरां मन्जु आरो दिनै बे गिबि बोसोराव आलायारन स' सार आलायारना आं मिथिनायाव बे चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनि पानबारिनिफ्राय ना
चिरां डिस्ट्रिक्ट पानबारि जायगा गामि बलामगुरि। औ बलामगुरि थिगानो दङ। सारा मोनसे आरो सुंद' सोंबावनो नागिरदों सार बे बोसोराव आलायारन थियेटाराव मोनथाम नायजाबखौ लानाय जादों। मोनथाम नायजाबखौ बिनि मुंफोरखौ फारियै बुंनो हागोन नामा? गिबियावथ' आं दहाय बुंलांखाबाय जे देंखो ब्रह्म सारनि बे नोंनि थाखायनो बेनि उनावहाय जोंहा जोंनि आलायारन थियेटारनिनो बिगोमा उपेन केर काटारि बिनि लिरनाय सोर नायजाब आरो गांसे दंबावो रुंसारि शंकर मुसाहारिनि लिरनाय बेखौ गोदानै जोनोम होफिननाय बायदि खालामदों जोंनि उपेन केर काटारिनिनो बिसि। मा नाममोन आं बेखौ बावगारबाय। रुक्मिनि बिथाङा गोदानै कपि खालामफिननानै दिनै सेबखांजाफिनबाय आरोखि थियेटार माबायाव लाबोफिनबाय। थ' गासै नायगिरि नोंथांमोना दिनै आलायारन थियेटारनि गाहाय फावखुंगुर बिथांनिफ्राय भेलुएबल माखासे इनफरमेसनखौ मोनबाय। लोगोसे बे थियेटार जगताव फैनायाव बिथाङा बेसे दुखु जारला खस्थ' सयज' खालामनो गोनां नानैब्लाबो बिथाङा बर'नि हारिमुनि जा मोनसे सेन्टिमेन्ट दङ हारिखौ लानानै बेखौ बिथाङा बुंफोरबाय। थ' सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिथाङा बे बेसेन गोसा समखौ महिलारि वाइड एंगल चेनेल होनायनि थाखाय। लोगोसे इयुनाव आरो नोंथाङा साबसिननिफ्राय हामसिन जालांनो हायो बेखौ आसा खालामनानै गोजोननाय थाबाय। बे मोगा मोगिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गोजोनबाय सार। गोजोनबाय।